फिथाइ सामथाइ जानो बिराद मोजां मोनो, माने देहा बोलो जगायो आरोना, सक्ति जगायो। नाथाय गासिबो फिथाइफोरानो देहानि थाखाय बोलो जगायो आरो। ओमफ्राय जोंहा नैबे खान्थाल फिथाइया मोनसे बोसोराव खेबसे, मानोना खान्थाल फिथाइया ओमफ्राय जोंनो देहा बोलो मोनहोयो आरोना। खान्थाल जायोबा बिराद बोलो मोननो हायो खान्थाल फिथाइनिफ्राय। ओमफ्राय लोगोसे खान्थाल बेगरा जाहैबाय ओंख्रि जाजायो, रुनानैबो जाजायो, बिराद माने गोनांथार। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ खान्थाल बेगरादि बेसेबा मैल्य गोनां। बेनि बेगरा मोनसे बिराद मोजां गुन गोनां आरोखि। बेनि बेगरखौ जायोबा जोंनि देहा सोलेराव माबा मोनसे बेरामनिफ्राय बारग'नो हागौ। नोंथांमोना गोमोनखौ नायदो, बिराद मोजां खान्थाल गोमोन लोगोफोर, बिराद मोजां खान्थाला, गोथाव रं गोनांथार, गोजा रं, बिराद मोजां गोजा रंनिखौ बुफ्रुबा बिराद गोथाव। खान्थालाबो गोदै, रं गोनांथार, गोजा गोमोनो। बेगरा 50 थाखा केजि, मानोना जोबोद दाम आरोना। बेंगालरावहाय बे खान्थालनि दामा जाहैबाय 1000 नङाबा जों खान्थाल फिथाइखौ मोना बेंगालराव। ओरैहायसो जों खान्थाल फिथाइखौ गारलाबायो, नाथाय ओजोंहाय बिराद दाम जाहैयो आरोखि जोंनिफ्राय। जोंनियाव ओरैनो मोननाय जायो, ओमफ्राय जोंनियाव दामा खमसो जाबावदों, 50 थाखा किल' आरोखि। 50 थाखा केजि फाननाय जायो खान्थाल बेगरखौ, मानोना कर'ना भाइरासनि समाव बिराद इम्पर्टेन्ट जानानै दंमोन, इमारजेन्सि, बेखौ मोननो नागिराखैमोन आरोखि। गरसेयावनो 1000 गाहाम लादों बेंगालराव। दायो जोंनियावहाय गारलाय मालाय बिराद मोननो रोङा आरोखि ना। बे खान्थाल बेगरा बिराद गोनांथार आरोखि, जानायाव मानसिनि देहानि थाखाय बिराद मोजां आरोखि।